लोगोफोर गुड मर्निं नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव आंनि गोदान भिडिअ बरायहरनाय थाबाय दिनै नोंथांमोननि गेजेराव ब्लग लाना फैलायबाय आरोना आङो दायो मोनसे जायगायाव थांनो नागिरदों दायो आं अबाव थांगोन नोंथांमोनाथ' थामिनाव नायना मिथिखाबाय जानांगौ आरोना लोगोनि आतमंगला दङ बेयाव थांनो लिंहरबाय थानायखाय थांनो ओंखारदोंनो ओमफ्राय माखासे लोगोफोरबो दं आरोना ओमफ्राय आं दा ओंखारथ'वाखै ओंखारनो नागिरदों दायो लोगोफोर दिनै सानसेनि ब्लगाव नोंथांमोना आंजों लोगोसे थाफाबाय थाब्लानो जाबाय अब्ला नुलांगोन आरोना आं अबेयाव थांगोन दायो आं ओंखारना लाग्रोनोसै आरोना तो गाइस नै फाइनालि आङो ओंखारखांबाय आरोना थांनोसै दायो ओरैनो सिम्पोल देलायबाय लामायाबो गोजान आरोना ओरैबायदि गाज्रि हाद्रिसो जालांजोबखागोन ओंखायनो ओरैनो सिम्पोल देलायबाय रेडि जाखांबाय दायो लोगोफोरखौ नेदों आरोना लोगोफोरबो थांगोन ओमफ्राय दायो बिसोरो सोर सोर थांगोन दा हायोबा एसे देखायलांनोसै नोंथांमोनाबो आंजों लोगोसे थफाबाय थाब्लानो जाबाय थ' दे बिदिब्ला थांनोसै लोगोफोर दायो थांनोसैयानो नै माने गारिखौ एसे चेक खालामनोसै माने मोनाबोगोन साननानै जि गुदुं एरि सोनानै लाखाबाय हेलमेट एरि हाग्रामा दालाङाव पुलिसबो थालाबायबाय थायो आरोना माने नंनाय नङि लाखिलाबायबाय थायो ओंखायनो रेडि लाखानाया मोजां दायो थांबाय थानोसै नोंथांमोनाबो थफाबाय थादो मोनफैबाय आरोना हिन्जाव गोदाननि न'आव हिन्जाव गोदाना नै मालाय फट' खेबजागासिनो आरोना दे बेखौ बानाय हारसिं गाखोदो आथिमंगलाव थांखांनानै नै हाग्रामा ब्रिजआव दसे ओंखारनानै फट' लाबाय थादोंमोन जों थांनोसै एबार सान हाबबाय आरोना सानसेटखौ नायनो नेदोंमोन ओमफ्राय थांनोसै दायो हेल' लोगोफोर दायो नै आङो आथिमंगलनिफ्राय सफैबाय आरोना न' मोनफैबाय दायो नै ड्रेस एरि गानस्लायनानै मोखां एरिखौ क्लिन खालामना लाबाय ओमफ्राय बिराद गाज्रि आरोना लामायाव ओरैबायदि हाद्रि अबस्था गाज्रि जाबोजोबखादों आरोना ओमफ्राय आथिमंगलनिफ्राय फैनानै ओरैनो हाग्रामा ब्रिजआव मोननैसो ओरैनो फट' खेबबोबाय माने मोनानि भिउखौ नायबोदोंमोन आरोना मोना सान हाबनायनि भिउखौ ओमफ्राय दायो नै न' एरि मोनफैबाय ओंखाम एरि संखांनानै नै दायो ओरैनो दंथ'यो आरो लोगोफोर आङो माने भिडिअ खालामनायनि खारनानो जाहैबाय दहायो आथिमंगलाव थांदोंमोन ना ओमफ्राय आथिमंगलाव थांनानै ओमफ्राय लोगोफोर बिराद लोगो मोनबाय माबाय ओमफ्राय भिडिअ खालामनो हायाखै आरोना भिडिअ खालामनो साननानै भिडिअ खालामलांदोंमोन आं ओमफ्राय भिडिअखौ खालामनो हादिया ससेल' खालामनो हाबाय ओमफ्राय बिदिनो फुल खालामनो हादिया आरोना लोगोफोर ओरैनो ससे जाखिनि हायो बेखौ नोंथांमोनजों एसे शेयार खालामबाय ओमफ्रायो दायो आं मोनसे खोथा बुंनो सानदों आरोना लोगोफोर नोंथांमोननि सिगाङाव लोगोफोर नोंथांमोना जुदि बयबो बर'जों बर' होनलायनानै गावबागाव बयबो सापर्ट खालामलायब्ला बयबो थाबैनो जौगालांनो हागोन आरोना माने नोंथांमोना ओरैनो भिडिअखौल' नायो आरोना भिडिअखौ नायनायजों लोगोसे अननानै साबस्क्राइब खालामनानै गालांबानो जाबाय आरो साबस्क्राइबजों लोगोसे भिडिअ नायदोंब्लाथाय मोनसे कमेन्ट्स खालामनानै हरब्लानो जायो आरोना अब्लानो बयखौबो आं सापर्ट खालामफिनखायो आरोना कमेन्ट मोनसे हरनानै मोनसे खोथा बुंहरबानो जाबाय आरोना ओमफ्राय आं बेनि चेनेलाव हाबफैनानै नायखायो आरोना
माने आं सम मोनखाया आरोना बारा बिदिनो साबस्क्राइबारफोर दंनाया बिराद भिडिअ बिदिनो नटिफिकेसन फैयो जेब्लानो टाइम मोनो अब्लानो आं नायखायो आरोना नायनायजों लोगोसे आं कमेन्ट खालामखायो ओमफ्राय बेखायनो नोंथांमोनखौ आं रिकुवेस्ट खालामनो सानो आरोना जाय बिथांमोना आंखौ अनो आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनो जुदि नायदोंब्ला अननानै लाइक आरो साबस्क्राइब खालामना होब्लानो जाबाय शेयार खालामनो अननानै शेयार खालामनो गोसोबा खालामब्लानो जाबाय लोगोफोरनो ओमफ्राय जाय बिथांमोना आंनि चेनेलाव गोदान बिथांमोनखौ आं बयखौबो वेलकाम खालामो आरोना जाय बिथांमोना चेनेलाव गोदान आरो भिडिअखौ गोदानै नायदों बिथांमोनखौ आं बुंहरो आरोना जे आंनि भिडिअखौ नायदोंबाथाय अननानै कमेन्ट्स मोनसे खालामहरब्लानो जाबाय अब्लानो आं बिनि चेनेलाव थांनानै सापर्ट खालामहैफिनखायो आरोना बयखौबो सापर्ट खालामखायो जायनि भिडिअ गोदान फैयो डाइरेक्ट थुनानै नायखायो आरोना नुनानै सोलाबा कमेन्ट्स खालामबाय सोलाबाबाथाय आं ओरैनो डाइरेक्ट नायनानै थायो आरोना जाय बिथांमोना आं साबस्क्राइबार दङ आंनियाव आरो आंनियाबो बिसिनाव दंहैयो अब्ला आंनिखौबो जेब्ला नटिफिकेसन थाङो अब्ला नोंथांमोना नायब्लानो जाबाय आंबो फैबाथाय नायखायो आरोना कमेन्ट्स खालामाखै होननानै नायाखै होनना साननो नाङा जे कमेन्ट्सखौनो खालामाखै नायथाराखै खोमा आंनि भिडिअखौ नाया बिनि भिडिअखौ बिदि होननानै इगनर खालामनो नाङा आरोना लोगोफोर ओमफ्राय नोंथांमोना अननानै बयबो गावजों गाव सापर्ट होलायलायदो बेखौनो नोंथांमोननि सेराव ओरै खावलायहरनाय थाबाय आरोना ओरैनोथ' चेनेला बांद्राय गिदिर नंखाया आरोना माने जाखिनि हायो आं बिनि साबस्क्राइब बिदि बारायबाथाय गोसोआ मोजां मोनलायो आरोना बेखायनो नोंथांमोनखौ रिकुवेस्ट खालामो आरोना दायो भिडिअखौ गोलाव खालामबाय थाला गुड नाइट बाय बाय भिडिअखौ बेयावनो फोजोबथ'नोसै आरो